खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मुसाहारि तामुलपुर जिल्लायाव फैगौ 17 जानुवारियाव जानो गोनां बागुरुम्बा मोसानाय हाबाफारियाव बाहागो लानो थियारि। फैगौ 17 जानुवारि खालि गुवाहाटीनि कर'कजाई स्टेडियामाव 10,000 निबो बांसिन मोसाखावरिफोरा मुलुगनाङै बागुरुम्बा मोसानायखौ सिनायथि होनायनि थांखिजों आसामनि मोनफ्रोमबो जिल्लायाव मोसानाय सोलोंनाया सोलिगासिनो दं। बेबादिनो तामुलपुर जिल्लायाबो जिरायनानै थायाखै। गुबुन गुबुन जिल्लानि बायदिनो तामुलपुर जिल्लायावबो थाद'नाय गैयै मोसानाय सोलोंनाया सोलिगासिनो। तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय तामुलपुर जौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बागुरुम्बा मोसानायनि तालिमखौ होबोगासिनो दं। मख'नो गोनांदि फैगौ 17 जानुवारि खालि गुवाहाटीनि कर'कजाई स्टेडियामाव 10,000 निबो बांसिन बागुरुम्बा मोसानायखौ दिन्थिफुंनो थाखाय आसाम सरकारा बिथोन होनाय बायदिनो मोनफ्रोमबो जिल्लानि मोसाखावरि बिथांमोना लोब लोब बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो तामुलपुर जिल्लायावबो सा 691 मोसाखावरि, सा 40 खाम दामगिरि, सा 24 सिफुं सुगिरि, सा 15 सेरजा दामगिरि, सा 2 मेथाइ खनगिरि, सा 2 जथा दामगिरि, सा 2 जाबख्रिं दामगिरि, सा 2 लाइग्रिद आरो सा 31 फोरोंगुरु बिथांमोना बे बागुरुम्बा मोसानायाव बाहागो लानो थियारि जानायखौ नुनो मोन्दों। 17 जानुवारि खालि गुवाहाटीनि कर'कजाई स्टेडियामाव 10,000 निबो बांसिन बागुरुम्बा मोसानायखौ दिन्थिफुंनायाव भारत हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा बाहागो लागोन। बिथांजों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो आसामनि हारिमु बिफाननि मन्त्रि बिमल बराजों गोबां मन्त्रि आरो एमएलए बिथांमोना बाहागो लागोन। 17 जानुवारियाव भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथांनि नुजाथिनायाव जि कर'कजाई स्टेडियामाव बागुरुम्बा जि मोसाफुंनो दिन्थिनो लादों, बे दिन्थिफुंनायनि रिहार्सेल हाबाफारियाव तामुलपुराव आङो दिनैहाय नायदिंनो फैदों आरो बे नायदिंनो फैनायाव नायदिंनानै जोबोर मोजां मोनदों। जोंनि जायफोर लाइमोनफोर दिनै गोबां साननिफ्राय दिनै बेवहाय रिहार्सेल खालामबाय थादों आरो बिथांमोननि जि मोनसे कनफिडेन्स, बे कनफिडेन्सखौ नुनानै थारैनो जों गोजोननाय मोनदों आरो 17 जानुवारियाव जि जानो गोनां बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय आङो जोंनि मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ साबायखर बावदों आरो बिथांनि दैदेननायाव जोंनि बर'नि जि बागुरुम्बा, बे बागुरुम्बानि मोसानाय जि दिन्थिफुंनाय, बे दिन्थिफुंनाया जाफुंसारगोन होननानै मिजिंथिदों आरो आं गासैबो मोसाखावरिफोरखौ, जोंनि तामुलपुर जिल्लानि गासैबो मोसाखावरिफोरखौ आंनिफ्राय गाहाम हामलायनाय बावहरबाय। बेयाव जि मोसानाय दिन्थिफुंनाय, बेयो मोनसे वर्ल्ड रेकर्ड जानो थांगोन। दा बेवहाय बेखायनो बागुरुम्बा जि मोसाफुंनाया बेबायदि मोनसे हिउज मोनसे क्राउड बा हाजार हाजार बा रोजा रोजा लाइमोनफोरनि बिदि दिन्थिफुंनाय जायाखैमोन। दा बेखायनो बेवहाय 10,000निख्रुइ बांसिन जि मोसाखावरिफोर बेवहाय बाहागो लागोन, बे मोनसे वर्ल्ड रेकर्ड। जेरै बिहुखौ खालामबाय, जेरैहाय झुमुरखौ खालामबाय, थिग बेबायदिनो बागुरुम्बायाबो वर्ल्ड रेकर्ड जानो थांगासिनो दङ। दा बेयो बर'नि थाखाय मोनसे गोदान जारिमिन सोरजिजागोन। जों दा बर्थमान तामुलपुर जिमानखिनि मानसिजों माबा खालामनानै थागथियारि रेडि खालामगासिनो दङ बा रेडि खालामनाया जोङो अलरेडि जानानै फैबाय। थ' दिनै तामुलपुर एलएसिनि एलेकायाव बा डिस्ट्रिक्टनि दिनैयाव ट्रेनिं होनाय जादों। थ' बेयाव जों ट्रेनिंखौ होखांनानै सानथाम बेयाव जों गुवाहाटीयाव 11 थारिखै लाना थांगोन आरो 11 थारिखनिफ्राय जोङो 11 थारिखआव रेस्ट लानानै 12, 13, 14, 15 बेसिम जोङो बेवहाय गासै माबाखौ लानानै बेयाव माने पारफरमेन्सखौ खालामहोगोन बा रिहार्सेल खालामगोन। बिनि उनाव जोङो 16 तारिखै रेस्ट होगोन। 16 तारिखै रेस्ट होनानै 17 तारिखै माने अपेन श' खालामगोन। दा जोंनि तामुलपुरनिफ्राय गासै माने थांगोन 778